जोंना आलासिया बेनो बयबो सिनायखागौ बिथांखौ दा जोंनि चिराङाव फैनानै माबायदि मोनदों? मोजांथार मोनदों जोबोद मोजां मोनदों ओमफ्राय लामाफ्राव जेबो उसुबिदा जाबाखिसै ना? जेबो जायाखै मोजाङैनो फैदों खुलुमबाय बयखौबो दिनैनि गोदान ब्लगखौ नोंथांखौ बरायबावनाय जाबाय दा जोङो बेनिफ्राय ब्लगखौ स्टार्ट खालामनायसै दा हाग्रामा ब्रिज मोनबाय नै आरो बाक्सा डिस्ट्रिक्टनिफ्राय सुदेम सना रामसियारि बिथां फैगासिनो दङ दा जोङो बिथांखौहाय भबानिपुरनिफ्राय रिसिभ खालामनोसै नोंथांमोना नायलांबाय थादो दिनैनि ब्लगखौ हाग्रामा ब्रिज बियो लोगोफोर दा गेजेराव मोनबाय जोङो ब्रिज गेजेरावहाय जोंनिया दै खुरला बरिया बेनो नै नायनानै लादो हाग्रामा गोदान बोसोरावहाय जायगा गैलायै जागोनलाय बाव पिकनिक जानाया देग्लाय दैजों जानाय नङा ना जागोन सोलायगोन ए दैजों जागोन प्लेसखौ सोलायगोन जोंबो होआ 638 हेल' दानलायबाय थांनाय गथाय 나는 액조정 안 줘. 액조 달라줘. 시작한다 그마다 시작하네. 네 베이크 예. 가만히 있는 다 쓰는 하. नै नै फन सार थु दायो डाइरेक्ट फिल्डआव थांसिगोन दा गाखोजोबफिनबाय एसे दसे रेस्ट ला खाथियाव खेवहैनानै खाथियाव मेगन थाइनै दंब्ला अनजालिफोरखौ लाना बलेर' लानानै थांगौमोन बेरायहैगौमोन नाथाय मेगनासो आङो नुवा जाबाय जोनोमनिफ्राय खनग्रोथोंसै खनग्रोदो दा दाहाय होदो आखायाव आंबो मेगन थाइनै दंनाय बेला मेगन थाइनैयासो गैया जाबाय मेगन थाइनैयासो गैया जाबाय माथो जाबावगोन सानहर दुखु जायो हारसिंनो मबाइल दामै दामै गाबफ्रांबाय थासै गोसोआव सानै सानै दुखु दाहाफोरखौ मबाइल दामनानैसो बावगारहोसै आनान गसाइया मालिना हरदों आनान गसाइया मालिना हरदों आंनि खाफालाव मेगन थाइनैया दंनाय बेला बलेर' लानानै अनजालिफोरखौ थिखोनानै सेलफि लाहैगौमोन
माबा नैबे 100 बेबो 100 50 थाखा माबा 20 थाखा दां 100 बियो थाइसे दा जोंनि फैनो गोनां बर' सावथुन मुलुगनि सुदेमसना बिथाङा दा सफैनानै दङसै दा दसे रेस्ट लादों नोंथांमोनजों आङो दसे लोगो हमहोनि आलासिया जोंनिया मेन आलासिया बेनो बयबो सिनायखागौ बिथांखौ दा जोंनि चिराङाव फैनानै माबायदि मोनदों मोजांथार मोनदों जोबोद मोजां मोनदों आरो ओमफ्राय लामाफ्राव जेबो उसुबिदाफोर जाबाखिन ना जेबो जायाखै मोजाङैनो मोनफैदों जा खाथि मोनदों ओमफ्राय नङाबाथ' गोजानानो साम खाथि मोनदों आरो बिथांजों लोगोसे फैफादों लोगो आरो बेबो ओमफ्राय नै ओरैबो दङ बिथांमोना फेमिलि बायदियानो दिनै फैनाया औ बिमानै दं बिदा दं असे गोजा औ दा बेनोसै लोगोफोर उनाव लोगो मोनफिनगोन दा बिथांनि मोसानायखौ नायनो थाखाय जोङो नेनानै थानोसै ओमफ्राय लोगोफोर दं औ दे रेडि खालामदो ओमफ्राय ओरैहायनो बिथांनिनो फेमिलिनि मानसिफोर दङ ओमफ्राय नैबे बिथाङा बिदा ना औ बिदा असे बिदा ना बिमानै नै बियो ओमफ्राय बियो सुदेमनि बिदा ओमफ्राय ओरै सारमोन जिरायदों नै दे सार खनसे हाय होनदो नोंबो दा सारानो मेन फाउन्डार होननानै आङो खोनानो मोन्दों फुटबल बादायनाया सारनि दैदेननायाव जादों होननानै आङो खबर मोन्दों दा बिथाङानो आरो औ दा सारानो नोंथांमोना दा लास्टआव खोन्थाबाय दिनै सेमि फाइनाल लास्ट जागोन बि ग्रुपनि ओमफ्राय मंगलबारावहाय फाइनाल सोरजों थाङो नायदो मोनसेयाथ' नोंसिनि थांबायना औ बिथांनि थांबाय दिनैनो सोर थाङो नायनोसै दायो आलासिखौ फोथार फारसे लानानै थांसिगोन दा ओंखारबाय बिथांमोना देलाय मालायनो नै सानै दायो आलासिखौ लानानै फैगासिनो सिङाव सोहैसिगोन आलासिखौ लांनानै बिथाङा फैगासिनो बिथाङा जोंनि गेजेराव नुजाफैसिगोन जोंजों हांख्रायजानाय दा नोंथांजों मोजां लाखाना मोसाखावरि हानजायाबो सफैबाय दायो दा बिथांमोनखौ फिन खनसे लानानै थांसिगोन जोंजों हांख्रायनानै लिंहरजानाय बा जोंजों हांख्रायजानाय जोंनि गेजेराव नुजाफैबाय जोंजों हांख्रायजानाय लिंहरजानाय बर' सावथुन मुलुगनि एक्ट्रेस सुदेमसना रामसियारि बिथाङा जोंनि गेजेराव फैबायानो गले गले मिथिहरनाय नायगिरि बिथांमोननिसिम जोंजों हांख्रायजानाय बा लिंहरजानाय बर' सावथुन मुलुगनि एक्ट्रेस बा आर्टिस्ट सुदेमसना रामसियारिया जोंनि गेजेराव नुजाफैबाय जायफोरा टिभिखौ गानाखै बा लायाखै दाबो बिथांमोना टिभिखौ लानानै सिगां हाबनो हासिगोन जायफोरा बर' सावथुन मुलुगनि एक्ट्रेस सुदेमसना रामसियारिखौ नायनो होननानै फैदों बिथांमोना टिभिखौ लानानै
फैबायानो आरो फैयै फैयै मिथिहरनाय थायो जे दाबो दङ बाहेरायाव बिथांमोनहा टिभिखौ जेन लानानै बाहेरायाव थाया बिथांमोनहा जेन सिङाव हाबफैयो बेखौ कमिटिनि जानानै बिथांमोननिसिम मिथिहरनाय थाबाय बिथांनि मुङानो जाहैबाय मिस सुरेम सया रामसियारि दा बिथांखौ कमिटिनिफ्राय गुरै खावलायदों गावनि सिनायथिखौ होनो दा जोंनि गांसे आर'नाइखौ नाजावनानै लानो थाखाय गुरै खावलायनाय थाबाय अननानै आखाइ खबनानै बिथांनि थाखाय बिथांजों लोगोसे गोबां गसंगोन मानोना जोंहा समनि आंखाल बिथांमोननि मुङानो जाहैबाय दद्रे बर' सनिया बसुमतारी दीपामणि बसुमतारी थाजिम रामसियारि फुलन रामसियारि रोमै नार्जारि दा बिथांमोना अननानै गुरै खावलायदों गसंदो आरो जोंनि आर'नाइखौ नाजावनानै लागोन रिनाल बिथांखौबो खावलायदों अननानै गसंनानै गावनि सिनायथिखौ होगोन दा जोंनि आलासि बरायनाय हाबाफारिया एसेयावनो जोब्बाय दा बेनिखायनो जोङो बे समावहाय बिथांमोनखौहाय राउन्डलि जोङो फिल्डआव गिदिंहोगोन दा बेनिखायनो कमिटिनिफ्राय गले गले खावलाय बेखौ लानानै दा फिल्डखौ राउन्ड गिदिंगोन माने रायजोफ्रा नुजोबा नालाय बेनिखायनो एसे रायजोफोरजोंबो हाय हाय लाहोलाबाय नोङो एक्सट्रा राइडआव हर हाय हाय लाहोलाबाय हेलौ हाय नुलाबायदो औ रायलाय हर हाय हेलौनो मा बुंदों खालामगोन दौसिन रायलाय हर आफसुस थानायसो नङाला ओंख्रि जाखो सोंहर लकेल दाउ जानो फैबाय बरिया बरिया गोजोननाय मोनदों दा सिस्ने बर'नि ओंख्रि जानो नामजागो दालिसो दं अमा माबायदि जानो जोंनिनो बर' सावथुन मुलुगनि सुदेम रामसियारि बिथाङा दा जोलुर बादायग्रा फिल्डखौ राउन्ड गिदिंदों आरो रायजोफोरजोंहाय मोखां दिन्थिदों माने बांसिना नुवा नालाय मोजां रोखोमै बेनि थाखायनो दा फिल्डखौ राउन्ड गिदिंदों आरो रायजोफोरजों नुजाथिदों दिन्थिदों नोंथांमोना नुगासिनो दङ
हाय हेल' मा ओंख्रि जाखो मा मोनजाखो सोंगासिनो नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो बे फिल्डआनो जाबाय खैलामेला लन्थिबारिनि सानजारां क्लाबनि फिल्ड दा बेवहाय दिनैहायनो बि ग्रुपनि सेमिफाइनाल जागोन ओमफ्राय गाबोन सानसे ड्रप जागोन बिनि उनावहाय 14 थारिखआव फाइनाल गेलेगोन दिनैनि खेलाया जागोन 11 स्टार क्लाबजों आरो मालि बिथाजों अरखि जोंलायनाय जागोन नोंथांमोना नायलांबाय था आङो खेला गेलेनायखौथ' बारा होनो हानाय नंला आङो जास्ट ससे नोंथांमोननो देखायगोन आरो लास्टआव फोरमायगोन सोर जेनो सोर देरहायो आरो फाइनालाव सोर गेलेनो मोनगोन बेखौ नोंथांमोननो खोन्थागोन नायलांबाय थादो जोंना एक्ट्रिसा मोसासिगोन एबार फैनानै मावखौ खालामो जों बिथांनि थाखाय गोबारै आखाइ खबनानै रायजोफोर खेबो फिल्ड सिङाव बांद्राय हाबनो नाङा आं थाफैयाथ' बाउन्डारि सिङाव जे जोङो स्क्रिन होदों बेखौहाय अननानैहाय जेबो बोख्लायालासिनो अननानै मोजाङै नायलाङो बे गोथां जार्सि गाननाया मालि बिथानि ओमफ्राय बे गफना 11 स्टार क्लाबमा बङाइगावनि दा खेलाखौ सुरु खालामसिगोन दा प्लेयारफ्रा फिल्डआव ओंखारजोब्बाय खेबसेनो शट जोनानै बलखौ आउट बारहोनाय जाबाय आरो ना रायलायनाय जायो जाथ'बाय दानिया है आं बांद्राय मोसौ गांसो सरायनाय बायदि मोनलै रायलायबाय थाला आयै गबायमोनलै सयथिबो हा मालि बिथाजों बिटिनिजोंसो थांथोंसैलायनो आंबो बिदिसो मोनगासिनो टाइब्रेकार गेलेगासिनो दङ फाइनाल खेलाखौ मालि बिथा साइनिं एफसिआ लोगोसे
अल बिटिनि एफसिआ फाइनाल गेलेसिगोन लोगोसे जोङो आलासि बिथांमोनखौबो नोंथांमोननि सिगाङाव खोन्थाहरनो गोसो जादों। नार्जारि मिथिंगा नार्जारिया थांनाय अपेनिं सेरेमनियाव फैनाय जादोंमोन लोगोसे बिथाङा आरोबाव खनसेबाव जोंनि गेजेराव एबा जोंनि सानजारां क्लाबनि प्लेग्राउन्डआव फैनो गोसो जाबावदों एबा जोंनिसिम रिकुवेस्ट खालामहरबावदों आङो खनसेबाव नोंसोरनि गेजेराव नुजाहैबावगोन होननानै दा जोंनियाव आलासिफोरा फैगोन लीना बसुमतारी कारिश्मा बर' मिथिंगा नार्जारि Silpi lang nak apa ni anu ni. Hari pagi ni mulai kalah macam mana? Silpi lana watching orang nama. Apa yang ini dulu? Apa di watching orang oh? Ini selakang bay, lakang bay ni sah. Watching orang lah. Baca apa lagi macam tu? Orang yang watching orang je mana kisah silpi lang tak kaya. Ayu. Mana mun mana? Kita lain sih, bitamuna ada tangsigan. Pulau jatuh, lekar keren. Tenan juga. Apa tu? Beda. Oi, mahu tu beda. Oi. Am sini prank kalades dem. Sini prank katulang. Nusiko garis simse be babun lang sigat. Garis simane. Oh, ba. Nu, tangdum boleh. Nu garis. Macam mana pilihan ni? Kejenai mendeng. Simi. Angka gini suruh. थांनो ओंखारबाय बिथांमोना लोगोफोर दा खेलायाथ' जोबनानै थांबाय ओमफ्राय आङो दिनैनि ब्लगखौबो बेयावनो फोजोबनो सानबाय दा देरहानायाथ' मालिबिथा देरहालांबाय ट्राइबेकाराव गलनैयाव सिगाङावहाय मालिबिथाया गलनै सोग्रोदोंमोन ओमफ्राय बङाइगाव 11 स्टार क्लाबआ उनावहाय सुखुफिनजोबनानै दा द्र' जानानैहाय ट्राइबेकाराव थांदों आरोना ट्राइबेकाराव दा मालिबिथाया गलनैयाव देरहालांबाय दा बेनो लोगोफोर फाइनाला मंगलबाराव फिक्स जाबाय नोंथांमोना जुदि नायनो गोसो दङ फाइनालाव नायफैनो हागोन बे लन्थिबारिनि सानजारां क्लाबनि फोथाराव फैनानै दा बेखिनियानो लोगोफोर नोंथांमोना जुदि भिडिअखौ मोजां मोनदों लाइक आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय एसेनोसै गोजोननाय थाबाय बयनिसिमबो जै बर' हारिनि